जाहाथे फोथांनानै लाखिनो हायो बेखौ जाहाथे फोसाबनो हायो बेनि थाखायबो बिथांमोननो फाइनान्शियेल जे एड बेखौ बे क्लाबनो होनाय जागोन बावहाय गासै 50,000 रां होनाय जागोन बिनि गेजेराव गिबि खेबाव 25,000 रां होगोन आरो बेखौ जेब्ला बिथांमोना फोथांनो हायो अब्ला बेखौ रिपर्ट होनानै बिनि उनाव नैथि खेबनि थाखाय आद्रा थानाय जे रां बे रां होनायनि जे बेबस्था बे बेबस्थाखौ होनाय जादों दिनै BTR सरकारजों फोसावजानाय जे ग्रीन बड'लेण्ड मिशन बिनि आन्दाराव दिनै बिफां गायनाय जि हाबाफारि बे हाबाफारिखौ पाटगावनि इभिडेन्स जे क्लाब बे क्लाबनोबो होनाय जादों गासै नैबे फाइनान्शियेल इयाराव 30,000 बिफां गायनायनि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ लादोंमोन आरो बिनि गेजेरावनो 75 जे क्लाब बे क्लाबफोरनो बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय बिबान होनाय जादों बेबायदिनो क'क्राझार जिल्लायाव गासै 10 क्लाबफोरनो बिनि गायनायनि जे हाबाफारि ग्रीन बड'लेण्ड जि मिशन बे मिशनजों बिथांमोनखौ लोब्बा खालामफानाय जादों बे लेखायैनो दिनै पाटगावनि बे इभिडेन्स क्लाबनि जे हाबाफारि बे हाबाफारियाव जोङो बेयाव बाहागो लाफैदों जोङो मिजिंथिदों बे जे हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरजों गमामायैनो जोंनि जे बड'लेण्ड बे बड'लेण्डखौ सोमखोर जों खालामनो हागोन मोनफ्रोमबो बोसोरावनो बेखौ बारानिफ्राय बारा बिफां गायनायनि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ लानो थाखाय जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ बिथाङा मोनसे हाबाफारि रनसायदों आरो बेखौ जिहेतु गायबानो जिहेतु जाया बेखौ जाहाथे फोथांनानै लाखिनो हायो बेखौ जाहाथे फोसाबनो हायो बेनि थाखायबो बिथांमोननो फाइनान्शियेल जे एड बेखौ बे क्लाबनो होनाय जागोन बावहाय गासै 50,000 रां होनाय जागोन बिनि गेजेराव गिबि खेबाव 25,000 रां होगोन आरो बेखौ जेब्ला बिथांमोना फोथांनो हायो अब्ला बेखौ रिपर्ट होनानै बिनि उनाव नैथि खेबनि थाखाय आद्रा थानाय जे रां बे रां होनायनि जे बेबस्था बे बेबस्थाखौ होनाय जादों आं मिजिंथियो एम्बुलेन्स जे क्लाब बे क्लाबा गावसोरनो होनाय जे बिबान दायित्व बेखौ मोजाङै मावफुंगोन आरो बिथांमोना जि टारगेटजों बेवहाय बिफांखौ गायदों बेयो जेन जाफुंसार जायो बेखौ मिजिंथिदों आरो रायजो राजाफोर बयखौबो आङो बे हाबाफारियाव मदद होनो थाखाय आङो खावलायदों गमामायैनो जेन जोङो जोंनि बड'लेण्डखौ सोमखोर आरो समायना जों जाहाथे खालामनो हायो मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन